खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी। खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथा गोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीआव पुलिसा सासे गारि सिखावखौ गुलि गावदों। आसाम पुलिसनि सा9 अफिसारनो डीजीपी जर'खा बान्था। गुवाहाटीआव गाज्रि सावथुन शुटिं खालामनायाव सा6 सेंग्रा आरो सासे बांलादेशी सिख्लाया हमजादों। पुलिसा खावनानै लांनाय स्कुटिखौ 24 घन्टानि गेजेरावनो जब्द खालामदों। लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा गोब्राब जोखोम। महाकुम्भ मेलायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि। नकल सनाजों लोगोसे सासे दुथांखौ खादों पुलिसा। रायमनायाव दानसेनि गोलाव बेरेमोदै फिसिनाय फोरोंथायनि जाफुंसार फोजोबनाय। गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गवालपारा पुलिसा गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमायाव फिन पुलिस एनकाउन्टार। दिनै फुंबिलियाव बशिष्ठ पुलिसा जरापाताव एनकाउन्टार खालामदों। बे जाथायाव सासे गारि सिखावा जखम जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुंबिलियाव बशिष्ठ पुलिसा देबज्योति सयकिया मुंनि सासे वान्टेड गारि सिखावखौ जरापाताव गुलि गावदों। हरनि समाव पुलिसा सिखावखौ लानानै अपारेशनाव थांदोंमोन। बे समावनो देबज्योति सयकियाया पुलिसखौ गाग्लोबनानै खारखोमानो नाजायो। जाउनाव पुलिसा गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव देबज्योति सयकियानि आथिङाव गुलि नांनानै गोब्राब जोखोम जायो आरो उननि समाव बिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामो। बबेखानि बे जाथायाव पुलिसफोराबो एसेयै जखम जायो होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि पुलिसा गारि सिखाव देबज्योति सयकियाखौ हराव एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव पुलिसा सिखावखौ लानानै अपारेशनाव थांदोंमोन। आसाम पुलिसनि सा9 अफिसारनो डीजीपीनि जर'खा बान्था। मिन्थिनो हानाय बादिब्ला आसाम पुलिसनि सा9 अफिसारफोरखौ आसाम पुलिसनि डाइरेक्टरेट जेनेरेल अफ पुलिस सुंद'यै डीजीपीनि जर'खा बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। बे बान्थाखौ दाय गोनां खामानि आरो दायनिगिरि नायबिजिरनायाव साबसिन दिन्थिफुंनायनि थाखाय होनाय जादों। डीजीपी बान्था मोननो हानाय बे पुलिस अफिसारफोरा जादों काछार जिल्लानि एडिशनेल एसपी आर शीतल कुमार, डिब्रुगढ़ क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपी गितार्थ देव चौधुरी, डिमा हासावनि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपी फारुक आहमेद, रायजोआव गोदानै मुं दोनजानाय जिल्ला श्रीभूमिनि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपी अमिताभ चौधुरी, माजुलि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपी बिटुल सेटिया, मरिगाव जिल्ला क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपी समीरन बैच्च आरो सीआईडीनि गाहाय मावख'नि एडिशनेल एसपी मरमी दास, धिताबरनि एसडीपीअ अरुण गयल होननानै सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटीआव गाज्रि सावथुन एबा पर्नोग्राफि सावथुन शुटिं खालामनायनि अजदाव सा6 सेंग्राफोरजों लोगोसे सासे बांलादेशी सिख्लाखौ हमदों। गुवाहाटी नोगोरमानि गंसे हटेलनिफ्राय हमनो हादों बै सा7 लाइमोनखौ। 22 बोसोर बैसोनि बांलादेशी सिख्लाजों लोगोसे हमजानाय सा6 सेंग्राफोरखौ फारियै साफिकुल हक, जाहांगीर आलम, साद्दाम हुसैन, शुरज जामाल, शफिकुल इस्लाम आरो माल्ला जाहांगीर होननानै सिनायथिदों। पुलिस रिपर्ट बायदिब्ला गाज्रि सावथुन शुटिं खालामनायाव लोब्बा थानाय बांलादेशी आइजोआ गुबुन 4 आइजोजों लोगोसे भिजा आरो प्रपार डकुमेन्ट गैयालासेनो मेघालयनि लामाजों आसामाव आयेन बेरेखायै हाबफैदोंमोन। जाकिर मुंनि सुबुङा ट्रेफिकिं खालामनानै लाबोखोमादोंमोन बांलादेशी आइजोफोरखौ। बेनि उनाव गुबुन 4खौ हायद्राबादाव दैथायहरदोंमोन आरो गुवाहाटीआव हमजानाय आइजोखौ शफिकुल इस्लामनो 7,000 राङाव फानहरदोंमोन। बेनि उनाव दुथांफोरा बांलादेशी आइजोखौ लानानै पर्नोग्राफि सावथुन थियारि खालामनो नाजायो। बबेखानि जाकिरानो बांलादेशी आइजोखौ ट्रेफिकिं खालामनानै गाज्रि सावथुन बानायनायनि मास्टार माइन्ड आरो गाहाय दायनिगिरि होननानै नोगोरमा पुलिसा बुंदों आरो जाकिरखौ संदानदों। बे समाव जाकिरा पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमानानै दङ। बशिष्ठ पुलिसा थानानि सानजा गुवाहाटी जिल्ला पुलिस हानजाया खानापारायाव गोमानाय AS-01 EX
1673 नम्बरनि स्कुटिखौ 24 घन्टानि गेजेरावनो जब्द खालामनो मोननाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला संदाननायनि गेजेरजों पुलिसा गारिखौ सनापुरनि जगदला ओनसोलनिफ्राय नागिरनानै दिहुननो हादोंमोन होननानै पुलिसा फोरमायथिदों। बे जाथायाव सोमोन्दो गोनां सानै दायनिगिरि मनदीप कनवार उर्फे रहन 24 बोसोर आरो दामुन राफा उर्फे बाबु एबा दिंखल 30 बोसोरखौ पुलिसा खानो मोननाय जायो। बबेखानि दायनिगिरिफोरखौ सोहोरनि बायदि बायदि गारि खावनाय जाथायाव सोमोन्दो दंमोन होननानैबो पुलिसा फोरमायथिदों। बे समाव जब्द खालामनो मोननाय स्कुटिखौ पुलिसा लाना थांनायजों लोगोसेनो दासान्दि खानाय दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानायबो जाबाय। सफ्टग्रामनि सिलचर आइजल राजा लामा 306 आव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गंसे गोख्रैयै खारनाय गंसे गारिया बाइकखौ हरखाबै सौख्रांफैनायनि जाहोनावनो बाइक सालायग्रा सुबुङा लामायाव गोग्लैनानै गोब्राबै जोखोम जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। जाहोनाव जायगानि थागिबि सुबुंफोरा मददनि थाखाय जाथायसालियाव खारबोनानै जोखोम जानाय सुबुंखौ रैखा खालामनानै गोख्रैनो सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय होनो दैथायहरनाय जायो। प्रयागराजनि महकुम्ब मेलायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै प्रयागराजनि गंगा जमुना सरस्वती दैमानि गोरोबलायनाय एबा त्रिवेणी संगमाव दुगैयो। गाहाय मन्त्रिजों लोगोसेनो उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ दिनै महकुम्ब मेलायाव गोथार दुगैयो। महकुम्ब मेलायाव नरेन्द्र मदिखौ दिनै फुङाव आखायाव आरो गोदोनायाव रुद्राक्षनि माला लाना गोथार गंगायाव प्रार्थना खालामनाय एबा आरज गाबनाय नुनो मोन्दों। लखिमपुर पुलिसा नकल सनानि थुख्रा लानायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आइसिजों दैदेनजानाय बाङालमारा अफि आरो बेनिनो स्टाफआ सिग्रोमनायनि गेजेरजों 4.475 किल'ग्राम लिरथायनि गासै मोनथाम नकल सना थुख्राखौ जब्द खालामनो हादों होननानै फोरमायथिनाय जादों। थिग बेबायदिनो 2024 मायथाइयाव लखिमपुर पुलिसा जिल्लायाव गासै मोनब्रै नकल सनानि थुख्रा जब्द खालामनाय जादोंमोन होननानै टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों। बे जाथायाव खाजानाय दायनिगिरिखौ दैबुर राहमान होननानै सिनायथिनाय जादों। गसाइगाव महकुमानि भारत भुटान सिमानि रायमनायाव दान मोनसेनि गोलाव बेरेमोदै फिसिनाय फोरोंथाय जोबनायनि उनाव सा 32 सोलोंसाफोरनो फोरमान बिलाइ होनाय जायो आरो बेरेमोदै फिसिनायनि थाखाय बेसेन नाङै मुवाफोर राननाय जायो। बेखौ गोसोखांनो हायोदि भारत सोरखारनि सोमखोर रोंगौथि जौगाथाय बिफान, हाग्रानि जिब आरो दंफां नङै हाग्रा दिहुनथाय बिफान आरो अरन आबहावा आरो बोथोर सोलायनाय बिफाननि नाजानायाव रिजार्भ रायमना हायुङारि पार्कजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि मोजांनि थाखाय बेरेमोदै फिसिनायनि फोरोंथायनि राहा खालामनाय जादोंमोन। ग्रीन एनभाइरनमेन्ट टास्क फोर्स आरो गल्डेन लांगुर टुरिजम ससाइटिनि सोद्रोमाफोरा बेफोरनि गेजेराव मोननै एनजिअ'फोरा सिगांबोगासिनो दङ आरो ओनसोलनि रांखान्थियारि जौगाहोनो नाजागासिनो दङ। गसाइगाव महकुमानि गुरुफेलायाव माहारियारि राजा लामा 27B आव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। तामिलनाडुनिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय TN29CV 8541 नम्बरनि 14 साखा ट्राकआ गोख्रैथि खारनायखौ सामलायनो हायैयाव गावनि ब्रेकखौ खोमादोंमोन आरो हायुङारि राजा लामानि गेजेराव गोग्लैहोयो। बे समाव फरायसालिमाफोरनि गोबां फरायसाफोरा हायुङारि लामा बारगासिनो दङमोन। खाफाल मोजांदि रावबो जोखोम जायाखैमोन, नाथाय गारि सालायगिरिया एसे दुखु मोनदों। बेखौ नोजोर होनो गोनांदि गुरुफेलायाव बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो। हायुङारि राजा लामायाव गिदिंनाय आरो रावबो ट्राफिक कन्ट्रल पुलिस गैयैनि जाहोनावनो गोबाङानो जिउ खोमाबोनांबाय। सुबुंफोरा दाबि खालामदों दि बै थावनियाव मोनसे सरासनस्रा ट्राफिक होबथाग्रा पुलिस होनांगौ, मानोना साखाथियाव गोबां फरायसालिफोर आरो फरायसाफोर लोगोसे जायगानि सुबुंफोरा सानफ्रोमबो हान्थामेला खालामबाय थायो। गलपारा पुलिसनि मोनसे हानजाया बागुवान पुलिस थानानि सिङाव थानाय आमबारियाव गोबां बिबांनि हेरेन जब्द खालामनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सोग्रोमनायनि गेजेरजों एडम आली मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिनिफ्राय हेरेनजों आबुं जानाय गासै 14 बथलफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै पुलिसा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि गलपारा पुलिसा 2024 नि 26 दिसेम्बर खालारखालि सिग्रोमनायनि गेजेरजों मरनय ओनसोलनिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरिखौ खानो मोननायबो जादोंमोन।
बे जाथायाव पुलिसा खानाय दायनिगिरिखौ रफिकुल इस्लाम होननानै सिनायथिदों आरो बिनिफ्राय नोगोद 60,710 रांजों लोगोसेनो मोन 1,450 ड्राग्स टेब्लेटखौ पुलिसा जब्द खालामनो हादोंमोन होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।